खुलुमबाय स्टुडियाव दं आंखिलिखां ब्रह्म TMPK MMK आफादनि मोनसे बाखनायजाथाव हाबाफारि थांनाय माखासे सानफोरनिफ्राय जनाय दालाय खोन्दोआव गोबां बिबांनि अखा हाबाय थानायनि जाहोनाव 120 गामिफ्रा गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानांदोंमोन। बेफोरनि गेजेराव जनायनि गलि सिखारि गामि पन्चायतनि सिङाव मुदाय देबेरा जियासल मुनमुनि सापरि गलि सापरि मजियाली सापरि रादार सादुघाट बायदि गामिफ्राव गोबां साननिफ्रायनो गोबां नखरफ्रा दैबानाजों भुगिनानै दं। दैबानाजों खहा जानाय सुबुंफोरनि गेजेराव जाग्रा आदार लोंग्रा दैजों लोगोसे बायदि रोखोमनि जेंना सोमजिदों। दैबानाजों भुगिनानै थानांनाय नखरफोरखौ मैया TMPKनि दैदेननायाव MMK गलि ओनसोलारि आफाद मुदाय देरा जियासल मुनमुनि सापरि गलि सापरि माजियाली सापरि रादार सादुघाट दैबानाजों खहा जानाय गामिफोरखौ नायगिदिंहैदों आरो खौरां लाहैदों। जनाय दालाय खोन्दोआरि खुंथाया बानार कटर सुबुंफोरखौ माइरं दालि बायदि जाग्रा बेसाद रानदोंब्लाबो माखासे नखरफ्रा गोजानाव थानांदों। बे समावनो TMPK जनाय जिल्ला आफादनि लेङाइ आफादगिरि दिनेश पेगुआबो महकुमायारि खुंथायखौ दैबानाजों खहा जानाय ओनसोलफोरखौ नायगिदिंहैनायजों लोगोसे जाग्रा मुवा बेसादफोर राननानै हैदों। TMPK जनाय जिल्ला कमिटिनि लेङाइ आफादगिरि दिनेश पेगु MMK सोद्रोमा लक्ष्यनाथ पेगु TMK ओनसोलारि आफादनि आफादगिरि दलात मिलि नेहाथारि दैसिं पेगु MMK गलि ओनसोलारि आफादनि आफादगिरि सन्जय दल आरो सुबुं ओनसोलारि दैबानाजों खहा जानांनाय नखरफोरखौ नायगिदिंनाय हाबाफारियाव बाहागो लायो। बेखौ मिथिनो मोननाय जादों दि 120 नखरफोरनि 9,333 नखरफोरनिफ्राय 51,615 सुबुंफ्रा जनाय महकुमानि गुबुन गुबुन दैमा दालाय दैमाफोरनि दैबानायाव थाबथानानै दं। আজি টাকা মিচিং পরিংকাবাং মিচিং নিমাকাবাং গালি আঞ্চলিক সমিতিৰ উদ্যোগত আমি গালি এলেকাৰ যিকেইটা বানত প্লাবিত হৈ আছে এলেকাসমূহ আমি পৰিদৰ্শন কৰোঁ। বিশেষকৈ মুদৈ দেবেৰা জিয়াদল সাদুঘাট গালি চাপৰি ইয়াৰ লগতে আছে আমাৰ মুনমুনি চাপৰি মাজিয়ালী চাপৰি এইকেইটা অঞ্চল বানত প্লাবিত হৈ আছে। এই প্লাবিত অঞ্চলসমূহ পৰিদৰ্শন কৰি আমি কিছু খাদ্য সামগ্ৰী বিতৰণ কৰোঁ। ইয়াৰ লগতে আমি আমাৰ সংগঠনৰ ফালৰ পৰা আমি বিভাগীয় কৰ্তৃপক্ষক জনাব বিচাৰিছোঁ এতিয়ালৈকে যিটো নেৰানেপেৰা বৰষুণ দি আছে এই বানত সম্পূৰ্ণৰূপে আমাৰ গাঁওসমূহ ডুবি গৈছে। সেয়ে আমাৰ বিভাগীয় কৰ্তৃপক্ষই যিমান পাৰে সিহঁতক যিমান খাদ্য সামগ্ৰী যোগান দিব লাগে এই খাদ্য সামগ্ৰীসমূহ অতি সোনকালে যোগান দিবৰ বাবে আমি ইয়াৰ দ্বাৰা আপোনালোকক অৱগত কৰিছোঁ। ধন্যবাদ। আমাৰ এসপ্তাহমান হ'ল, বৰ্তমান এসপ্তাহমান হৈছে ইয়াতে আমাৰ যিটো লালি নদী আৰু ব্ৰহ্মপুত্ৰ নদী এই নদী দুটাৰ পানী সম্পূৰ্ণৰূপে বাঢ়ি গৈছে। এই বাৰিষাৰ ফলত বাঢ়াৰ কাৰণে আমাৰ এই অঞ্চলকেইটা প্লাবিত হৈ আছে। मोनसे गोजोनथाव खौरां नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना जोंख्लाब माख्लाब खालामनो गोसो दं नामा? थारैनो नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना साजायनो गोसो दंब्ला नोंथांमोननि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया गोजोनथाव खौरां लानानै फैदों। गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया नोंथांमोननि थाखाय अफार होनाय जादों। चिरां जिल्ला बेंटल गेट 27 राजा लामानि एबा सिबिथाय लामानि साखाथियाव नोंथांनि न'खौ समायना रमायना खालामनो गोसो जानाय रायजो राजाफोरनि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्सआ लानानै फैदों गोजोनथाव खौरां। पलिग्रेनाइट WPC एबा PVC वुडेन फ्लोरिं वालपेपर स्टील रूफिं सफिट सेलिं बायदि गाबनि न' साजायग्रा खम बेसेनावनो नोंथांमोना बायनानै लांफैनो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8474015053 जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा फन खालामनानै मिथिनो हागोन।